Nó sắp khác là sự này lại. No, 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 no. iPhone mau semua lah ayo. Lens kalau lah apa kemana? Siapa uji? Mau bela siapa sih mesti? Tidak bagan. Aku kep bro, hui. Lalian komentar deh. Komentar nama. Oke lah kayak ini koseko. Lah kayak ini mah. Hello. Komen kan udah mah baju nih. Nama ada. Hah? Terjun dong nih. Sampai mau nang nang dimana dah? Mongol. कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर माबा बेटारि चार्ज गैयामोन ना बेटारि चार्ज होदों नै दासो बेटारि सोगासिनो नै ओरैजोंनो आदामोन दं हाय बोलो ओरैजों गेटआ बस दं ओमफ्राय ओरैजों आदा गाबख' बानायखांगासिनो बेग बानायखांबाय थांसिगोन अखायाबो हागायाबायानो नै थ' लोगोफोर नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो ना मा होनो गाइस हेल' गाइस नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं ओमफ्राय दिनैनि ब्लग भिडिअ'आनो जाहैबाय जों खैरो बागानाव बेरायहैनो नागिरदों आरोना ओमफ्राय जों दा बाजाराव नुथ'यो नै अखा हानायखाय अखा हादैनो दासो हागाहां जादों ओमफ्राय नै ओरै दंलाबायो आदै ओमफ्राय ओरै थ' लोगोफोर नोंथांमोनहाबो भिडिअ'खौ इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो लोगोसे मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामना होबानो जाबाय गारिफ्रानो नारला जोबनांगौ बिजों मा जानांगौ जागौ फाग्लाफ्रा खम जारला ससेयाव खागोन बे बैहायनो ट्रेक्टरखौ नारो जों ट्रेक्टरखौ नारो नों once more ट्रेक्टरखौ नारो जों ट्रेक्टरखौ नारो नों No, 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 no. जायालै मेंजोब्बाय नै फाग्लासो मेकारखौसो बानायहोफिननो नागिरबाय नै उफाय गैया लागायबाय नै गोदान लागायनोसै हरसिगोन दा आसला माखौ नारनो आदार सोनानै लायनि एसे बाइकनि आदार ना मा होनो आदार लागाव आदा मोजाङै सालाय दे दं 10,000 थाखा सोनि आदार फाग्लाफोरना बाइकआ बन्द'बो खालामजाया बन्द' खालामबाथाय थांनो मोनला बिसोरो ओरैखौलाय जिस्रि सोनानै सेबगोन मिथिबाय माबा सोब फाग्ला सोनायलाय थिंगिपुल बालदार ना माथो नोंलाय 같은 징하오 소나의 발랑나의 송큰 नैबो रेस्ट लादों नै एसे सालटेमोन दं आइ होनदो एसे मालायसिनि फट' खेबदों बोरो होनगोलाय आयु आइफन बावसो बोरो सेसनो हेलमेट हमबाय लाजिनानै आइफन बावसो मालाय आयु आइनायावसो लानांगौ मिथिबाय ड्रेसिं आइनायावसो बुजिबाय ओइ ड्रेसिं आइनायावसो लानांगौ मिथिबाय 온
Unboxing होने वाला है unboxing जाथारसिनो लोगोफोर जाबाय फाइनालि गाइस जाबाय फाइनालि लोगोफोर नै unboxing जाबाय नै बेनो जाहैबाय unboxing जाबाय नै जायो नोंथांमोनहा लोकेसन नायनो हागोन नोंथांमोनहा ओहो नै दालाङा देनजारसो माथो oh my god Oh my god, finally सफैबाय नै खैरो बागान गोगोम गुवार नायनोसै सिङाव दा माबायदि लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो एसे देखायलांबाय थानोसां गोगोम मोजाङै फैबा नोंसोरबो मिथिगोन गोसोखौ Oh my god, गोगोम गुवारनि जायगाया प्लेन नेचारेल खा ग्रीन सासे फैगासिनो आयौ थफ्लाया मा लादों मानसि जाला नामा बिदिनो दे दा मोनजाबानो जाबाय हरैजों हनै हेल' ब्र दासो लोगो मोनफैलायबाय नै दे Oh my god माथो आंनि गस्ला आं बायनो नागिरदोंमोन बेखौ मैया बायदा माबायदि नुदों ओमफ्राय माबोरै दं खबर सबर मोजांलै मोजां जाबावो बियो अखा हाबाथाय सेस दा थांफिननांगौआ नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो गाइस एसे देखायलांबाय थानोसै जायगाखौ ओरैनो दंलाजोबो नै वा मा जादों गावसोरल' जायो आंबो एसे मोनसेल'सै नै लेन्स गोलाव लाबोआखै माथो जाबावो बियो मबाइला साबसिन नुसिगोन नै बै सिंजों हाबलांसै ओरैबो थांजायो थ' लोगोफोर नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो Wow, नै सामथाइबारि जोब ओमफ्राय दंफांबारि खैरो बागान खैरो ना माथो ओमफ्राय इसिउ दाबारा गोगोम गुवारनो आयौ लाइफआव फार्स्ट टाइम नुफैबाय बे सेकेन्ड टाइम नङाथ' फार्स्ट टाइमसो दाखालि आं फैयाखैना बिदिबा जुरिसिगोन आरोना नै खेबां दालाजोब्बाय हाराया खाननैसो खोमानजिया ओरैजों फट' खेबजागासिनोसै नै ओरैजों केमेरामेना नै खेबसेब होनलायखायो आयौ खैरो बागानाव लागायदों आयौ हाबायलै खेबजानायफ्रा आयौ गोजौ गाहाय नै गाबख'आ बिजि ओमफ्राय ओरै बैजों नायबावसै जों दा लागाव माथो सालायनो रोङा नामा इये सालायनो रोंखानो माइ गड ओमफ्राय जोङो दा नै गाखोलागासिनो सालायलागासिनो 같은 징하오 소나의 발랑나의 손끝 Oh my god, नै लांदां फुरा गुवार जायगायाव फैलायबाय आरोना फ्रिनिबा जेबो गैया अन्थाइबारि नायदो नोंथांमोनहाबो नै ओरैजों दंफांबारि खैरो बागान ओरैजों फख्रि बायदि दं नै बिलो फट'सुट लानो हागोन लोगोफोर नोंथांमोनहाबो इन्जय खालायफै मालाय मानसिफ्रासो बियार गार्डआव फैयोदां जोंहाथ' गैया
बेफोरखौ बायनो केपासिटि गैया फैसा गैया जोंहा खालि सोनो रोखोम बाइक थाव सोनो आरोना आयु जा पस्ट लायले फट' खेबबायनो हाबाब सासे जिरायगासिनो बाथासिनो जोमैयाबो देन्जार खानो दलगफोर जायगायाबो बेखिनियामोन आरो भिडिअ'आबो बेखिनियानो आरो ओमफ्राय जायगायाबो बिदि एसे हाग्राबारि ना एसे पार्टिफोर खालामफैनो थाखाय मोजां आरोना बिदिनो बेरायफैनो फट' लालाबायनो दंफां बारि ना दलगफोर नोंथांमोनहाबो फैनो हागोन इन्टारेस्ट मोनोबा आरो भिडिअ'आथ' बारा मोजां जायाखै बायदि मोनखाबाय आङो थ' लोगोफोर होमबाबो नोंथांमोनहा गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामलांदो लोगोसे लाइकफोर खालामदो थ' आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोनहाबो नायलांनानै भिडिअ'खौ मोजां मोनगोन होननानै थ' लोगोफोर बेखिनियानो